बिदि आरोखि ओइ हिनजावफ्रा फिसाइखौ खुलुमो ना खुलुमा हाबायाव सोरनिबा हाबायाव फिसाइखौ हिनजाव खुलुमै नुदों नामा नुदों नुवाखैबा खायखौ ओरैबायदि खुलुमो आयै सुवामि फिसाइ सना नोंजोंनोसै आरोखि गासिबो बे हिनजावानो मानो दिनै गुबुनजों थाखो नंगौ नामा आंखौ बे हिनजावानो मानो गुबुनजों दिनै थाखो मानो गावनि फिसाइ फिसा खासेयावबो गुबुन हौवा गोसोथोबावखो आंनो बेखौ सिनांगौ थारमाने मा होननाय जादों हाबायावबो माने गोजोननाय गैजोबा नंगौ नामा रोंखाया होनबावदोलै सासे रोंखाया होनबावदो ओरै रोंगौना रोङा आङो रोङाबा रोङा थिग दं रोङाब्लाबो माने रोङा होनलाबायना आं होननाया नंखाय नामा एथ' फिसाइखौ खुलुमलायबाय हाबायाव आयै स्वामि सिन्दुर फुजाबाय दा माने गुबुन गोसोथोनानै गुबुनजों थांबावखो अन्थाव बाथाव फिसाखौ गारनानै थारमाने हाबायावबो गोजोननाय गैजोबा होमब्ला गोजोननाया बहा थायो जायगायाव सोरबा सोरबा ओरैबायदि साइज नायनानै गार्लफ्रेन्ड लायो आरोखि साइज नङैखौ गोसोथोलायथारा माने बेना सानदो हाबासो गोसोथोनाय दं आरोखि दंखायो माने गोसोथोलायनायावबो गोजोननाय गैजोबा सेंग्रा सिख्लाफोर आरोखि होमब्ला गोजोननाया बहा थायो आं बेखौ दिनै रायज्लायनो सानदों दिनैनि बे आलांगि बाजाराव गोजोननाया बहा थायो जायया गावनि गोसो गोरबो फिसाखौ हमथानो हायो बेनावसो गोजोननाया थायो One who can control his or her mind, he or she is having the peace. जाय मानसिया गावनि गोसो गोरबोखौ हास्थायनायफोरखौ साननायफोरखौ हमथानो हायो बेवहायबो बेनावसो गोजोननाया थायो नङाब्ला फिसाखौबो लाफ्लांनो हागौ लागासिनो फिसाखौ लानाय दंना गैया दंसे ना खनसे दंमोन माने फिसाखौ लानाय दंना गैया माने गावनि गोसोखौ बेस्रा बुजायनो हायाखै माने हमथानो हायाखै ओंखायनो आं बुंदों गोजोननाया गावनि गोसो बिखाखौ हमथानो हानायावसो गोजोननाया दं आरोखि दुनियानि गोथावसिन बेदरखौ नों मोनजानो हागौ नाथाय जाबावगौ सानबाय थागोन आरोखि नंगौ नाङा ओंखायनो जानाय लोंनायजों बा गारि मथरजों ना बेदरजों बा बिल्डिंजों गोजोननाया फैया बेवहायबो नों जेब्ला गावनि गोसोखौ दाद खालामनानै आंना बेजोंनोसै होननाय साननाय फैबासो मुला ओंख्रिब्लाबो मैद्रु ओंख्रिब्लाबो आलु बाथोनब्लाबो ना बाथोनब्लाबो बेखौ आमेरिकानि टप रेस्टुरेन्टआव जानाय बायदि मोनगोन आरोखि नोङो बेवहायबो साबायस आं गबो दा ओंखायनो जोंनियाव माने हौवाया गुबुन हिनजाव लाना खारनाय आरो हाबा जाखानाय गथ'आ बेयो माने सासे फिसा खांनायाव गैयाबाबो 3-4-5 बोसोर नांगौ नंगौ नाङा होनब्ला सानै फिसा जाखाबाय आरो सासे लादोंब्ला 15 बोसोर जाबाय आरो जुदि फिसा 3 लासेयावबो बे हिनजावा
सोरबा हौवाजों लिंक लाबावदोंब्ला साथाम फिसा खासेयावबो ओइ समावनो सासे लाबाव फालिया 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 यो हा मेला बुजिबाय नोङो आदै नंगौ नंगौ आरो जुदि